गाबोन फाइनाली इलेक्शननि काउंटिंग स्टार्ट जासिगोन रिजल्ट गाबोन डिक्लेयार जागोन गोबां खिचड़ी संगासिनो दं मानसिफोरा AI नि हेल्पजोंहाय डिफेम खालामनो नाजानाय सेस्था बयबो मोनथिखायो बेफोरबायदि खालामनायजोंहाय रावनिबो एख' खहाबो जाया आरो नोंसोरो बेनि फारसे मुलाम्फाबो मोननाय नङा नाथाय सानैसो व्यक्तिफोरा बिदिनो खालामनानै जोबोद गोजोननाय मोनो नैबे माखासे चेनेलफोरनि पस्टखौ नायदो फेसबुकआव पस्ट होनाय एक्जिट पलानो होन आरो कमप्लिटलि UPPL गोजा आरो डाटाया दा UPPL सो ना नांगोलसो बेखौ गाबोन जोङो स्पष्ट मोनथिजोबसिगोन बेनिफ्राय पस्टारजों AI नि पस्टार बानायनानै डिफेम खालामनानै जे दिनै सोरनिबा सिदा अबेबा बारायबावगोन जेननायाबो देरहालांगोन बेफोरबायदि सानदोंबा सिमां नुदोंब्ला नुबाय थादो जोङो गाबोनो काउंटिं जाबानो रिजाल्टखौ थल्ल' थख' लाना थांसिगोन आरो दा ओंखायनो आं नायबाय थादों बे साननैसो सोर माबायदिहाय पस्ट खालामगासिनो दं बायदिसिना माने ओरैबायदि एकदम माने बुङोबा ननसेन्स एकदमबारे ननसेन्स व्यक्ति आरो बिसोरो नंथारै जाथारै उदायथारै बे AI जोंहाय पस्टार क्रिएट खालामनानै पस्ट खालामलाबायदों जानला मेनला बुंलाबायदों माबै दा बेजोंहाय रावहाबो एख' लस जानो गोनां गैया आरो जाय खालामग्रा बिथांमोना गावनि समखौसो नस्थ' खालामदों गावनि बिराद मोजां माखासे कन्टेन्ट लाबोयोमोनब्ला पस्ट होयोमोनब्ला साननो गोनांमोनब्ला बिथांमोना दिनै गावसोरनि माबाखौहाय मा होनो बिदिखौ भेलुखौ खमायना लानाय बायदि जादों आरो दा गाव गावनो बेफोरबायदि पस्ट होलाबायनानै बेफोरबायदि पस्टार क्रिएट खालामनानै गावसोरनि भेलुखौ गावसोर खमायना लानाय बायदि जादों बाखि जियानो हक रायजो राजा नोंथांमोन गाबोननि दिनावहाय जोङो क्लियार मोनगोन मा 14था 15था 10था 7था सोर मोना बे गाबोननो स्पष्ट जागोन खिन्थु बे स्पष्ट खोथा नांगोला मेक्सिमाम नाम्बारखौहाय गाबोन देरहानो हागोन बे 100% रोखा आरो सैथो भियेटनामावहाय बेरायनो थांदों बिक्रम दैमारि आदाया दा बेखौबो लानानै बिथांमोना खर' सादों इलेक्शनाव बेस्थ' थानायलाय खामानि दामानि बेस्थ' थानायलाय सम मोननाय लेखा बिथाङा बेरायग्लांहैदों बयहाबो इच्छा गोसो दङ नोंस्राबो जुदि गोसो दङब्ला बेरायहैदो रावहाबो रावखौ रेखौ बुंनांगौ गैया खिन्थु AI जोंहाय बायदिसिना बे डिफेम खालामनाय पस्टारफोरखौ पस्ट खालामलाबायनानै माबा जांगिया गानलायनाय माबा सोरबा हिन्जावखौ खुदुमनाय बेफोरबायदिजों जों बयबो मिथिखायो जे बे मोनसे AI जों बानायनाय होननानै जोंबो जात बानायनो हायो नंखाय बांखाय बायदिसिना बानायनो हायो आरो नैबे पलिटिकेल मोनसे पस्टार क्रिएट खालामदों लरेन्स इस्लारि सारा ओरैहाय जै होलायनायसै ओमफ्राय शिवली मेदामा गाहायाव आखाइ खबजोबनानै खुलुमनानै गाबनाय दा सोर गाबगोन सोर मिनिगोन बेखौ गाबोननो नुखासिगोन जाम्बाफोर गाबोननो स्पष्ट जाजोबसिगोन बेसेबां भट सोर मोनगोन सोर मोना सोर देरहायो सोर देरहाया मानोथो एथ'ग्राब माने दानिफ्रायनो जेनगोनखौ मोनथिखानानै AI नि साहारा लानो गोनां जाखो नोंसोरलाय मानो AI नि साहारा लानो गोनां जाखो नंगौ खोथाखौ फोसावना नंथारि खोथाखौ जाथारि खोथाखौ जानला मेनला बेबायदि पस्टारखौ सिथाबलि खालामनानैथ' बबेबा सिदा नोंसिना बारा मोनसे देरहाहैनाय नङाना जाखिनि मेन्डेट पाब्लिकआ होदों बेयावहाय सोर जेनो सोर देरहायो बे गाबोन स्पष्ट रोखा जासिगोन नङा होमबा दे बेनोसै बाखि खोथाखौ जों गाबोन क्लियारलि मोनथिखाजोबगोन आरो लास्टलि मोनसे खोथा बुंबावबाय BPFआ मेक्सिमाम नाम्बारखौ देरहागोन जियानो हक मेक्सिमाम नाम्बारखौ देरहागोन आरो बयनिसाय लवेस्ट रेंकआव रिजनेल पार्टि हिसाबै UPPLआ थागोन आरो बे खोथाया क्लियार एकदम दे